जों थांनाय 22 मार्च 2025 आव मोनसे आं इलेक्सन लाना फैदोंमोन आरो बे इलेक्सन लाबोनायनि कारनानो जाहैबाय जों बिथां रौतानिनो मावसोमग्रा बसुमतारी बिथांजों आंजों मोनसे हा बायनाय आरो फाननाय जों रादाय जालायदोंमोन। बे हा बायनाय फाननाय रादाय जालायनायाव माखासे समस्या फैनानै जों कर्टफोरसिम थांलायनाय जादों। बे थांनाय जानायाव नै दिनै बे केसा फैयै फैयै जोंहा जोबनाय लाइनाव फैबाय। बे भुल बुजानि गेजेराव जेसेबांखिनि जों जालांबाय बा जेसेबांखिनि बिथांनि सायाव एलिगेसन लाबोदोंमोन बे एलिगेसनखौ जाहाथे आं जेसेबांखिनि ससियेल मिडियानि गेजेराव आं लाबोनाय रिपर्टार्सफोर बा सोरबा आंनि फेभाराव इउटुबारफोर बा वाट्सएपगिरि बिथांफोर आं बिथांमोनखौबो रिक्वेस्ट खालामहरो जे बिथांनि सायाव आं लाबोनाय एलिगेसनखौ रिमुभ खालामनो थाखाय आं खावलायहरो। आरो बेजों लोगोसे जोङो थांनाय 10 एप्रिलाव बेयावबो मोनसे जोङो आउट अफ कर्टआव एग्रिमेन्ट जानायनि उनाव मोनसे आरो प्रेस मिट लाबावदोंमोन। बेयावबो जेसेबांखिनि लाबोनाय एलिगेसन बेखौबो डिलिट खालामजानायखौ आं लुबैदों। दा दिनै लास्ट थाङै थाङै जोङो थांनाय 30 मेआव मोनसे जोंना बेयाव ओरैनो हियारिं दङमोन। बे हियारिंआव जों नै दिनैनि 3 जुलाइ बे डेटखौ थिरांथा लानाय बायदि जानानै जे नोंसोर सानैबो जमायै गतिके समस्या जेबो गैला बिदिब्ला प्रेस मिट जमायै जलायनानै सानैबो भुल स्वीकार खालामलायनानै फोजोबस्रांनाय होननाय मोनसे दिनै रादाय जानायाव दिनैनि प्रेस मिटखौ जों जमायै लानाय जादों। दा बेयाव बिथांनि जिथु आंनो हा लिरनानै होनाय बे हाखौबो जोङो नांला होननानै जेनेबा एग्रिमेन्ट जाखाबाय। बे हायाव हरनाय फैसाखौ आंनो बिथांमोना फैसा हरफिनगोन बेखौ लिरनाय जादों। बे लिरनाया जादों गासै 23 लाख आरो 23 लाखआव थांनाय 8 एप्रिलाव बिथांमोना आंनो 2 लाखखौ अलरेडि होखाबाय। दा 21 लाख रां दंबावो। बे 21 लाख रांखौ बिथांमोना 11 मासनि गेजेराव होगोन होननानै एग्रिमेन्ट खालामनाय जादों जोंनि गेजेराव। बिनिफ्राय बै एग्रिमेन्ट खालि आं जितु रौता थानायाव बिथांनि सायाव एफआइआर होदोंमोन बे एफआइआरखौ थिखांनायनिबो खोथा बेयाव लिरनाय दङ। आं अलरेडि बेखौ थिखांनानै लाबाय। बेनिफ्राय आंनि सायाव बिथाङा जे जेनेबा सिभिल कर्टआव केस होदोंमोन बै केसखौबो बिथांमोनाबो उथायना लागोन बेखौ लिरनाय जादों। दा बेयाव बिनिखायनो जों दिनैनिफ्राय जोंनाव बे रोखोमनि बेले बेजे बा नांलाय खमलाय बे रोखोमनि गोसोआव गाज्रि मोनलायनाय जेबो गैला। जों फ्रेन्डलि गोदो जेरैबायदि जों दङमोन थिग बेबायदिनो अनलायनाय सोलिफिननो जों दा जों सानलायलायबाय। दा बेखिनि बुंनानै आं फोजोबबाय। गोजोन्थों। नोंथांमोननि न'खर मोननैखौ नुनो मोनबाय बेले-बेजे जानायाव। दा बेनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों रायजोफोरखौ मा खालामनो सानदों खौसेथि नोंसोर गोरोबलायबाय आरो बेनि इयुनाव माबायदि नोंथांमोना सासे फ्रेन्डलि थागोन होननानै माबायदि क्लेरिफिकेसन हरनो सानदों रायजोफोरनि गेजेराव? आं गासै रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायहरनो सानदों जे जोंनि जिथु भुल बुजाबुजियाव जालायनाय ससियेल मिडियाआव हगारनाय बेफोरखौ अननानै बयबो रिमुभ खालामलाय आरो जों फैबाय थानाय दिनैनिफ्रायनो जों गोदो जेरैखि फ्रेन्डलि जों थालायना जालायनाय जमा जों थालायबोदोंमोन अनलायनानै बे रोखोमैनो जों थालायफिनगोन होननानै जों साननानै लाबाय। खुलुमबाय। गिबियावनो गासिबो रादाब सालायगिरि रादाब फोसावगिरि नोंथांमोनखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनानै लाबाय। दा दिनैनि प्रेस मिट खालामनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंहा दाखालि मास मोननैनि सिगां आंजों आरो जोंहा रौतानिनो प्रदीप बसुमतारी बिथाङा सासे फालांगियारि, बिथाङा हार्डवेर दखान दङ। दा बिथांजों आंहा माखासे हा बायलाय फानलायनि माखासे जाहोन जानानै थांदोंमोन। बे हा बायलाय फानलायनि जाहोनाव माखासे पार्सनेल केस जोंहा जादोंमोन। दा बे पार्सनेल केसखौ लानानै बिथाङा आंनि सायाव माखासे एलिगेसन लाबोदोंमोन। माखासे राजनितिक दोलोनि माखासे जोंहा आं बुंनो गोसो गैयामोन। जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुंखौबो आंनि बे पार्सनेल केसाव बिथांमोनखौबो इनभल्भ खालामनायलाय आं गोसोआव दुखु मोनदोंमोन। दा बे केसा थाङै थाङै दिनै फैयै फैनानै बे केसा जोंहा सल्भ जाहैबाय, सलुसनाव फैबाय, कनक्लुजनाव फैबाय, फाइनाल माबायाव फैबाय, जों मिला मिसायाव फैबाय, जों गोरोबलायनाय फैबाय।
दा गोरोबलायनायाव जोंहा कर्ट एग्रिमेन्ट खालामलायदों। कर्ट एग्रिमेन्ट खालामलायनानै जोंहा बिथांनिफ्राय जेनेबा 13 लाख थाखा आं रां लानाय जादोंमोन माखासे जाहोनाव हा बायलाय फानलायनि केसाव। दा बे फैसाखौबो आं 11 दाननि गेजेरावनो आं होफिननायनि एग्रिमेन्ट जों कर्ट एग्रिमेन्ट खालामलायबाय। दा बे एग्रिमेन्टखौ खालामखांनायनि उनाव दिनै मिला मिसा जानानै फैबाय। बे मिला मिसायाव जोङो दायो मोनसे आं आपत्ति लाबोदों बिथांनि सायाव, आंनि सायाव थांनाय 23 मार्चआव आंनि सायाव एलिगेसन लाबोदोंमोन। दा बे एलिगेसनखौ ससियेल मिडियायाव हगारदोंमोन। दा बे ससियेल मिडियाखौ हगारनायलाय आं बिथांखौ खावलायदों आरो बिथाङाबो मानिनानै लाबाय आंनि खावलायनायखौ। आरो दिनै बिथाङाबो उथायनानै लानो थाखाय प्रेस मिट खालामबाय। दा बेखायनो आं बिनि सायाव आं माखासे रिप्लाइ होदोंमोन। बे रिप्लाइखौबो आं दिनै आंनि बे माखासे प्रेस मिट खालामनाय, दा बे प्रेस मिटखौ आंनि रिप्लाइखौबो दैखांनानै लाफिननो थाखाय आं आंनि बे रादाब खौरांगिरि बिथांमोनखौ आं आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय।